Deh, kan harus deh, bawa ini mah, kan ke. Besar. Boleh zat deh.
खुलुमदो सायनाय बेफोर गासैबो जाफुंलांदों हुलुस खालामोबा बेयो मोजां जानाय नङा ओंखायनो जों आब्रुथिजों बिबारखौ बावो देबि देवानो बेनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम गुरै खावलायनाय जाबाय बेनि उनाव रायजोफोरखौ खावलायो नै फिसाफोरा जाहाथे सर'नाव मानोफोरखौ मा थांनानै मोननि आखाया मानोना रायजोफोर सोरबा जुदि दाउ फारौ देबि देवानि नामाव मुङाव लाबोदोंब्ला बिथांमोना एक्सट्राके मोनसे माबा खालाम बिबारा बिबार मायानि थाखाय न'खरनि थाखाय बिबारनि थाखाय एक्सट्रा आरो दाउ फारौ लाबोनाय बिथांमोननि थाखाय एक्सट्रा मोनसे माबा खालामनाय जादों ओंखायनो बे होंगो-दोंगोनि गेजेराव दाउफोरखौ माबा खालामनाङा बिफायदो नों होथारनो नांगोनाय नोङो नोंसोर थाङो जाहाथे इसोरनि मोननि आफाखौ बे संसार जाथों होननानै
นะครับ